हेलौ लोगोफोर आंनि बे खबथाय इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ खुलुमहरगोनाय जाबाय गोसो गोरबोयै ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय जोंहा कक'आ चक्लेट गायनो नागिरदों आरो ओमफ्राय गोबावसैमोन गायनो सोलाबाखैमोन माइ गायनानै ओमफ्राय दिनैसो गायनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ आं खिन्थालांबाय थानोसै लोगोफोर दिनै कक'आ बिफां गायनोसै नै कक'आ चक्लेट बिफां नालाय ओमफ्राय बेखौ गायनो नागिरबाय नोंसोर गायगोन ना गाया सोर सोर गायो नों फांबेसे आं गायगोन फांबेसे थिखांनो हायो आङो फांब्रै दावबायालाय मनायाव थासा मोजां मोजां नो गायजेनबाय नो मा होग्रोम बाव खिथादोरा मा हासार गोबोर सिङाव होयो ना सायाव मिसल खालामना होबाय हाजों हाखर जावनायावनो गायग्राया नै नै लोगोफोर बिफाङा नैबे गय बारि सिङाव गायजोबनोसै आरो दा हासारा न'नि मोसौनि लकेल बानायनाय हासार फारामनि नङा होनदों एफा खाथि खाथिद्राय जायाखै आरो आयै गय फिथाइ हाननायाव देनांनाय नै लोगोफोर नैबे बिफांखौ मा होनो नैबे कक'नाट नङा कक'नाट चक्लेट बिफां नङा ओमफ्राय मा सौलाय खाथि खालामो होनदों नामा बेखौ उग्रु बिफां बेखौबो गायलागासिनो दा फिथाइसो हामा माथाव थासार मोजां बिरफुं एक्टरनाव लायनाय बिरफुङाव हामा माथा खालामजागोनलै फालसिगानै ने ड्रागन देनां मा फुलि बानाय जायोथ' बायस्लायस्लाय बेखौनो दोनजाबाय नै फालसिगा नै दा लायबावनोसै मना जोबगोरबाय ओमफ्राय दा लायनो थांबावबाय नै आङो सहैग्रोनोसै आं नै लामाया नै जोंना लोगोफोर बेनोसै आरो आं फांसे फांनै फांथाम फांब्रै इसोराव गायजोबगोन गोबोर एसे होलाजोब्बाय
bagan singaw na bakanan tasang kan si này bakana ở đây cây sẽ phân lớp rồi 심 뭐야 này ở đây cá sấu cối cơ sa đây